अके बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि आङो लाइभ फैनो नाजादोंमोन 7:30 आव रिलिजनि थाखाय दासो सम मोनबाय दायो टाइमा जाबाय 8:50 जाबायानो मोनाबाय अब्लाबो नोंथांमोनजों लाइभ फैदों मोनसे गोनांथार आपडेटनि सायाव बेनो जाबाय आसामनि एसटिएफनि सायाव व्हाट इज एसटिएफ दा बेखौ गोबाङानो मिथिबाय खायसे मिथियाखै बेनि सायाव जों सावरायगोन बेखायनो बयबो हेलौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनाय फल' नांगोन स्पेसियेलि जेनोखि स्टुडेन्टस दङ दा लाइभआवहाय सोर सोर दङ फार्स्टआवनो कमेन्ट्स फैदों बेनो जाबाय मृणाल बर' फ्रम टांला थेंक इउ स' माच फंबाय लाइभ नायनायनि थाखाय आरो आइ हप बयबो लाइभखौ नायगोन मानोना ट्रेन्डिंआ बेनो आसामाव 2L भेकेन्सिस बेनो जाबाय आसाम स्टेटआव ग्रेड 3 ग्रेड 4 राजु बर' हाय आदा हेलौ फंबाय हेलौ मा खबर मारै दं बयबो कमेन्ट्स खालाम बिजित बरिया होनना बुंदों आदसा देन बिनि गेजेराव नोंथांमोननि आं माने मोनसे कुइसन क्लियार नंगौना नङा कमेन्ट्स खालामसै नेटआ क्लियार नंगौना नङा वाइफाइ सेटआप खालामजोब्बाय एबारो जनक बसुमतारी हेलौ ब्र माबोरै दं मोजाङै दं बडलेण्ड गेमार हेलौ मारै दं गासैबो रायजो राजाफ्रा मारै दङ नेटआ क्लियार नंगौना नङा मोजां नुदोंना नुवाखै कमेन्ट्स खालाम आदसा अके बाक्सानिफ्राय ना तिरन मुसाहारि प्र पिटिसि ग्रेड 4 मा जाखो सुबुंसारा बुंदों हाय आदा सिमला बाक्सानि आदसा बाक्सानि गोबांथार नायगिरि दङ एन्ड गौतम नंगौ आदसा क्लियार ना डेट मिन्स अफिसियेल पिक्सार आदसा एसे थाबथा जादों आदसा बिदांसि बुंदों बिटिआर जब माला फैगोन एन्ड बडलेण्ड गेमार बुंदों हेलौ आदा अके देन नेक्स्ट फैदों नेक्स्ट सुरज ब्रह्म बिटिसि ग्रेड 4 रिजाल्ट माब्ला आदसा नेटआ एसे नेटआ प्रब्लेम जामारदों ना आदसा माथो खालामबाव नोंथांमोना आदसा गोबांथार कमेन्ट्स फैदों उदय बुंदों एसे थाबथादों माथो आदसा नेटआनो मा खालामनो उपाय गैया वाइफाइ लागायलायबाय आं इनस्टल खालामलायबाय होमबाबो माने क्लियार नङा दा उपाय गैला मालाबा मोजां मालाबा गाज्रि दा मोजाङै दं आं कमेन्ट्सखौ नायग्रोन दे बेनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन कन्टेन्टआव व्हाट इज एसटिएफनि सायाव जों सावरायगोन मानोना एसटिएफ फर्म खालामबाय आसाम स्टेटआव गभर्नमेन्ट जबजों पुरा डाइरेक्ट रिलेटेड दङ बियो आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ आरो बे कारेन्ट एफेयार्सआव इन्टारभिउ सोंगोन दे व्हाट इज एसटिएफ हेल्पफुल जागोन बियो दैमु हेलौ एन्ड मैखुन प्रडाक्सन क्लियार आदसा ग्ल'रिया बाग्लारि उदालगुरिनिफ्राय नायगासिनो दङ ना आदसा काम्पा काक्लारि एबार इडारि 3.0 फैमारगोन ना येस 100% फैगोन बेनि रिलेटेडआव लाबोदों एसटिएफनि सायाव जों सावरायगोन दसे उनाव आं कमेन्ट्सखौ नायबावदों मनज बिटिआर टेट में रिलिज केতিয়া दिबा हठाৎ আহি যাব বেছি টাইম নল'ব বিটিআৰ টেটৰ মোটামুটি কালি বা এইটো দিছ মান্থটো আহিব পাৰে रेशन जाबाय नामा रेशन कार्ड एप्लाइ जायाखैब्रा जाथ'वाखै आसामाव अर्डार गैथ'आ दायो जागोन लासैनो जागोन खिन्थु गोबांथार चेनेलाव नुदोंना रेशन माबा माबि बेफोरो ब्लासो माने नंखाया आरो खायसे मनि बसुमतारी क'क्राझारनिफ्राय नायदों आदसा क'क्राझारनिफ्राय नायदों ना क'क्राझार मा गामिनिफ्राय नायदों एन्ड आरडि चेनेल ग्रेड 3 मा ओंख्रि जाखो ब्र ओंख्रि जाथ'वाखै आं जास्ट जिमनिफ्राय सफैदों न'आव एन्ड दा बोरमा बेदर संगासिनो दङ गोथाव दङ दिनै एकदम आइटेमसा बुरजा टेट रिजाल्ट ग्रेड 3 रिजाल्ट जों गासैबो डिसकास खालामगोन बिनि सिगां जोङो दायो बेनाराव नुदोंना एसटिएफनि सायाव दा एसटिएफ माने मा स्पेशल टास्क फोर्स बाट स्पेशल टास्क फोर्सआ मानो आरो मानि थाखाय दाखो साख्रियाव मानो स्पेशल टास्क फोर्स दाखो 2 लाख 2L साख्रि होसिगोन मानि सरकारा उइदिन 5 इयार्स 2 लाख 2L होनाय लोगो सानना दे बोसोरसेयावनो 2 लाख साख्रि फैगोन 5 बोसोरावसो फैगोन 2L साख्रि 2 लाख साख्रिया 5 बोसोरावसो फैगोन बे नङा जे खनसेनो फैगोन नङा सरकारा चालु साख्रि लासै होनानैसो फोजोबगोन आरो बर्डनि खोथा दङ आसाम पुलिसनि सायाव जोङो रायलायगोन नेक्स्ट लेभेलाव दा पस्ट बाराया बुंनो हाथ'वा बाट पस्टआ दङ गोबां दं आसाम पुलिसाव 25,000नि खाथियाव भेकेन्सि थासिगोन एबार आसाम पुलिसाव 5 बोसोर
आदसा दायो आं मोनसे नोंथांमोननो खोन्थानो आसाम स्टेटआवहाय आदसा आसाम स्टेटनि मेन पर्टेला बेनो दे asam.gv.in अके बेयाव फार्स्ट अफिसियेल नटिफिकेसन रिलिज खालामगोन जेब्ला एडिआरइ फैयो रिलिज फैयो बा अन्य जिनिखि फैयो बाव जों मोनगोन स' लाइभआव इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक खालाम नोंथांमोना बिराद इम्परटेन्ट भिडिअ बियो नोंथांमोननि थाखाय जायनाखि साख्रि नागिरो हो आरो बायबा टेस्टआवबो हेल्पफुल जागोन एसटि एबा मानि थाखाय आरो मोनसे लेभेलाव साख्रि आरो बे पस्टआ मोजां बिटिसि जायफ्रा पिएनआरडिआव एप्लाइ खालामदों नाथाय पार्सेन्टआ डिग्रियाव 50% मोनगोन नङाबा एडमिट मोननाय नङा सर्टिंआ जागासिनो दङ मेन हेड अफिसा सर्टिं खालामगासिनो दङ दे पिएनआरडिआ सर्टिं खालामगासिनो दङ माने स्क्रुटिनि खालामगासिनो दा जायफ्रा 50% गैया बिसोरो एडमिटआ मोननाय नंला आरो कम्पिटिसना हाइ लेभेल जानाय नङा मानोना पार्सेन्ट होदों नालाय बेवहाय दा बे पार्सेन्ट जायफ्रा गैया रेजेक्ट जागोन बेनिफ्राय जायफ्रा पार्सेन्ट दङ मोजां आनजादखौ होदो जुलाइआव जानाय चान्सआ दङ एग्जामा মই ডিছকাছ কৰি আছোঁ ৰ'বা হা এছটিবোৰ বিষয় আমি অলপ পিছত ডিছকাছ কৰিম বিটিচিৰ কাৰণে যেনেকৈ গ্ৰেড 3 হওক গ্ৰেড 4 হওক বা টেট হওক ঠিক আছে তোমালোকে চাই থাকিবা মই মাজে মাজে এছএমএছ লেংগুৱেজৰ ইউজ কৰিম ঠিক আছে মানে আমি লাইভ অহা উদ্দেশ্যটো হ'ল কি মানে হোৱাট ইজ এছটিএফ যে বনালে কিহৰ কাৰণে বনালে এইটো আমি ডিছকাছ কৰি আছোঁ ঠিক আছে তোমালোকে চাই থাকিবা যদি ইণ্টাৰেষ্ট পাই আছে লাইক কৰি দিবা दा खोथाया जाहैबाय एसटिएफ मानो दाखो इन आसाम स्टेट दाखालि हिमन्त बिश्व शर्मा बिथां आसामनि सिएमआ लाइभ फैदोंमोन दा बेवहाय बुंदों बिथाङा माने जायफ्रानोखि आंनि चेनेलजों टाच दङ बिथांमोना मिन्थिखागौ बाट खायसे मिन्थिया दा जायफ्रा मिन्थिया नैबे भिडिअ एकदम क्लियार जागोन नेटआ एसे प्रब्लेम जाबाय बाट मा खालामनो उपाय गैया एसटिएफ माने स्पेशल टास्क फोर्स ओके स्पेशल टास्क फोर्स हगारबाय आसाम स्टेटआव आरो बे स्पेशल टास्क फोर्सखौ लिड लादों सासे कौशिक होननाय दङ दा एक्जेक्टलि आङो टाइटेलखौ बारा हमनो हायासै मोनथियासै बाट कौशिक होननायखौ बुंदोंमोन सिएम बिथाङा स्पेशल टास्क फोर्सआ जाबाय एडिआरइआव जों मिन्थिगौ ना माल्टिपल्स डिपार्टमेन्ट्स दङ राइट जेरैहाय एग्रिकालचार सेरिकालचार हेन्डलुम इरिगेसन फरेस्ट ओमफ्राय हमना ला गुबुन डिपार्टमेन्ट्स दङ दा बुंजोबनो हाया बावहाय खैथा पोस्ट दं गैया जों एडिआरइआव जेब्ला पास जायो साख्रि मोनलाङोना सोरबा टेक्स कालेक्टर जाबायनो सोरबा जुनियर एसिस्टेन्ट जाबायनो सोरबा एलडिए जाबायनो सोरबा चौकीदार पियन मोनलांबायनो अन्य डिपार्टमेन्टआव आरो दा बेखौहाय रिपर्टखौ सिगां माने लादोंमोन दा बेखौनो मा खालामदों जास्ट रिनेम होनानै मोनसे कमिटि दादों आरो नैबे डिपार्टमेन्टेल वाइसआव पोस्टआ नोंनियाव खैथा दङ आंनाव खैथा दं बेखौ हिसाब लाग्रा मोनसे कमिटि दादों आरो बेखौनो नाम दोननाय जादों स्पेशल टास्क फोर्स माने एसटिएफ बिसोर एसटिएफआ बबे डिपार्टमेन्टआव बेसेबां पोस्ट दङ मा पोस्टआव दङ बबे रेंकआव दङ बेखौ उइदिन 3 मान्थसनि गेजेराव रिपर्टखौ लाजोबनांगौ 3 मान्थसनि गेजेराव रिपर्टखौ लाजोबनांगौ बले एडुकेसनाव इसखिनि पोस्ट दङ फरेस्टआव इसखिनि पोस्ट दङ बेखौ एसटिएफआ हिसाबखौ लानानै जमा मोनसे आपडेट होगोन डाटाखौ होगोन बेनो जाबाय एसटिएफफोरा आरो स्पेशल टास्क बिसोरनो टास्क होदों माने बिसोरनो माने टारगेट होदों अके टास्क माने जों इनडाइरेक्टलि टारगेट बुजियो टारगेट होदों आरो बे टारगेटआ जाबाय 3 दाननि गेजेराव डिपार्टमेन्टेल वाइसआव ग्रेड 4आव बेसेबां पोस्ट दङ ग्रेड 3आव बेसेबां पोस्ट दङ बेखौ हिसाब लानानै सरकारनो होनांगौ होमबाथाय बेसेबां पोस्ट दं आरो बेखौ एक्जेक्टलि मोनथिनानै बे बोसोरावहाय बेसेबां पोस्ट होथावगौ बेखौहाय अफिसियेल नटिफिकेसन होसिगोन जेरै एडिआरइ 3.0 एडिआरइआव हाबनायफ्रा जाबाय गुबुन डिपार्टमेन्ट्स हाबगोन नाथाय आसाम पुलिस कनस्टेबल एबिइउबिआ हम एन्ड पलिटिकेलनि आन्दाराव गोग्लैखाय आसाम पुलिस कनस्टेबलनिफ्राय लानानै एसए लेभेलसिम बेखौ एक्सट्रा रिलिज खालामो अके नाथाय एलडिए बा एकाउन्टेन्ट कनस्टेबल लेभेला एसएलपिआरबिआ बेखौ फिजिकेलखौ कन्डाक्ट 3 मासनि गेजेराव रिपर्टखौ होनांगौ दा मा मास दायो मे ना जुननिफ्राय जागासिगोन जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बराव अफिसियेल नटिफिकेसन ओंखारनाय चान्सआ दंसै बेनो जाबाय एडिआरइ 3.0 नाथाय बे नङा जे मास मोनथामनि उनावसो ओंखारगोन बेबो नङा जुदि नैबे एसटिएफ टिमा जुदि मास मोनसेयावनो खामानिखौ मावोब्ला
डाटाखौ होनो हायोब्ला अब्ला थाबैनो ओंखारगोन 15 आगस्टनि सिगांबो अफिसियेल नटिस ओंखारगोन नाथाय एग्जामा अक्ट'बर नभेम्बराव जागोन एडिआरइ 3.0 आरो बे एडिआरइ 3.0 आव खनसेनो 2 लाख साख्रि फैया दे गैयाब्लाबो हमना ला 15,000निफ्राय 20,000 भेकेन्सि डेटफोरखौ लानानै आरो नाथाय नैबे जिखुनु जाया साख्रि डिपार्टमेन्टेल एडुकेसनाव सिएम बिथाङा एनाउन्समेन्ट खालामखादोंमोन 50,000 टिचार्स माने फोरोंगिरि साख्रि दिहुनगोन होननानै दा बावैनो 30 मेनि सिगां 30 तारिख मेनि सिगांनो मोजां खबर फैगोन एडुकेसन डिपार्टमेन्टआव एलपि इउपिनि थाखाय जेटिपिसिनि थाखाय माने पस्टखौ बिथांमोना डिक्लेयार खालामगोन मानोना अलरेडि आसाम स्पेशेल टेटआ एप्लाइ जाना दंखायो बे एग्जामखौ एनाउन्समेन्ट खालामसिगोन बारा गोबाव गैला जुलाइ आरो जुनावनो जानांगौ बे एग्जामा मानोना बुहुत मेन्डेटरि माने पस्ट बियो जोंनि एलपि स्कुल इउपि स्कुलनि थाखाय फोरोंगिरिया खम जागासिनो दं नालाय बेखायनो बेनि इन्टारभिउआ बा एग्जामा थाब जागोन आरो दा गासैबो क्लियार जाबाय आं सानबाय सबे क्लियार हल जे एसटिएफ माने कि एसटिएफ हल এটা আমাৰ স্পেশাল টাস্ক ফোর্স মানে যিমান ডিপার্টমেন্টাল ওয়াইজৰ মানে ভেকেন্সি আছে এইবিলাক সব এসটিএফ টিমে মানে কালেকশন কৰিব তাৰ পিছত চৰকাৰে জনাব যে এডুকেশ্যনত বা হেলথৰ এনেকা ভেকেন্সি বা হাজাৰ ভেকেন্সি আছে এই বস্তুটো দিয়াৰ পাছতে মানে অফিচিয়েল নটিফিকেশন চৰকাৰে জাৰি কৰিব ঠিক আছে যেনে এডিআরই 3.0 বা মেডিকেল বা এডুকেশ্যন ডিপার্টমেন্ট ঠিক আছে नि आरो बुस्तुआ दा बेखायनो एसटिएफ खौ सोंनो हागौ जे इन्टारभिउआव एसटिएफ माने मा एबा एसटिएफ खौ सोर लन्च खालामदोंमोन एसटिएफ खौ लन्च खालामदोंमोन आसाम सरकारा सिम खालामदोंमोन माला खालामदोंमोन 2026 बे टाइमनि बाय अनेकटा कुइसन ओंखारगोन आरो दा बेनिफ्राय दायो मोनसे मोजां खबर नायदो नै दा बावै सिमआव नायोबा नोंथांमोना नाय सिमा दा बावैसो माने मिटिं जिरायदोंमोन अके मिटिं जिरायबाय बेनो जाबाय गाबोन मोनसे प्रग्राम दङ गाबोन एसेम्बलि लादों फार्स्ट एसेम्बलिखौ गाबोन लादों 21 मेआव लादों आरो गाबोन 21 मेआवहाय माने गोबांथार बाथ्रा सावरायगोन माखासे एजेन्डा लागोन माखासे इनिशिएटिभ लागोन आरो बेखौ माइनार्सखौ नोंथांमोना गाबोन इभिनिंआवहाय जि एसेम्बलियाव सावरायदों बेनि अफिसियेल माइनार्सखौ नोंथांमोना जेब्ला बिथांमोना पिपिटि होयो बा हयथ' प्रेजेन्टेसन होयोब्ला नोंथांमोना नैबे पेजआवनो मोनगोन आरो जे मा रायलायखो बेसेबां साख्रि दिहुनगोन बा मा स्किम फैदों माखौ इमप्लिमेन्ट खालामग्रोगोन देग्लाय फार्स्ट गभर्नमेन्टआव बेखौ गाबोन इभिनिंआव नोंथांमोना मोनगोन माने गाबोन फार्स्ट आसाम एसेम्बलि लागोन गोबांथार मिनिस्टारफोर दङ बावहाय आं ब्लार खालामबाय जेरै नैबे जाहैबाय चरन बर' बे अतुल बरा दंमोन सासेया नैबे जाबाय अजन्ता नियोग मेडाम दंमोन बेनिफ्राय गुबुन अफिसार्सफोर दङ बिथांमोना लिस्टफोराव माने भवनावहाय सेबा भवनावहाय मिटिं दायो जागासिनो दङ अनगयिं जागासिनो दङ गाबोननि थाखाय आरो दा बेखायनो दा बावैनो नोंथांमोना मोजां खबरखौ मोननो थांगासिनो दङ नैबे एसटिएफ टिमा रिपर्टखौ होनाय लोगो लोगोनो अफिसियेल नटिफिकेसना रिलिज जासिगोन स' बयबो दायो आं सानबाय नोंथांमोना क्लियार जाबाय बाट नेटआसो आंहा एसे प्रब्लेम जागासिनो दङ आदा नों बहानि आं उदालगुरिनि एनबिटिसि ग्रेड 3 ग्रेड 4 मा जाखो अके बेनि सायावबो जों सावरायगोन मोजां खबर दङ स' टेरर मेरिट लिस्ट डेट জানিব পাৰিম নেকি মেৰিট লিষ্ট ডেট ডাইৰেক্টলি ক'ব নোৱাৰোঁ কিন্তু অতি সোনকালে আহি যাব ঠিক আছে কালি বা মোটামুটি 30ৰ ভিতৰত কিবা এটা অফিচিয়েল নটিফিকেশ্যন অহাৰ চান্সটো আছে টেটৰ কাৰণে আসাম হওক বা বিটিচি হওক 7 नि एप्लाइ फैगोन ब्र आं बेखौ आपडेटखौ मोनथ'वाखै 7 जुनखौहाय बाट जिखुनु जाया मोजां खबरा लासै ओंखारजोबसिगोन गाबोन एसेम्बलि जिरायखांनायनि उनावनो माखासे जिनिसफ्रा फैगोन आरो जोमै नार्जारि माब्रै दङ आदा आसाम पुलिस एसआइ पस्टआ इनक्रिज जागोन ना जाया इनक्रिज जानाय चान्सआ दङ टी आर्मी कब आएगा ब्रो अभी बोल नहीं सकता ठीक है अभी बोल नहीं सकता डायरेक्टली बोल नहीं सकता लेकिन आएगा प्रेक्टिस करते रहना ठीक है दा जोङो नेक्स्ट आच्छा बिटिसि दा नैबे स्पेशल टास्क फोर्सआ दाखालि सिमा बुंदों नैबे स्पेशल टास्क फोर्सआ बिटिसिनि थाखायबो होनदों माने बिटिसि माने डाइरेक्टलि बिटिसि बुङाखै 6 शेड्युल बुंदों 6 शेड्युल बुंनाय लोगो लोगोनो जोंनि बिटिसिआबो 6 शेड्युलाव गोग्लैयोना 6 शेड्युला जाहैबाय जोंनि काउन्सिला मोनथाम लाइक बेखौबो इन्टारभिउ सोङो नोंथांमोना मोजां माने
गोसोआव लानांगोन इन्टारभिउआव गोबांथार बाइबा टेस्टआव सोङो आसामाव बेसेबां 6 शिडिउल काउन्सिल दङ होनोब्ला जों मोनथाम जेरैहाय बिटिसि डिमा हासाव कार्बि आंलं नाथाय अट'नमास काउन्सिल होनोबा गोबांथार दङ जेरै राभा हासं अट'नमास काउन्सिल नङा होमबा थ' बिनिफ्राय मिसिं अट'नमास काउन्सिल बेबायदि गोबां रोखोमनि फिसा फिसा नोंथांमोना पइन्ट्सखौ बाइबा टेस्टआव सोङो APSC आवबो सोङो सबसे देरसिन एग्जाम APSC आवबो सोङो आसामावहाय बेनिफ्राय ADRE आवबो सोङो ग्रेड 4 लेभेलावबो सोङो दा नैबे STF टिमा सिमा बुंनाय बादिब्ला 6 शिडिउलखौ बिटिसिखौ लाफानानै कार्बि आंलं डिमा हासावखौ लाफानानैबो बिथांमोना खामानि मावगोन माने नैबे 2 लाख साख्रिया अनलि आसाम नङा बिटिसिखौ लाफानानैबो मानोना बिटिसिया आसामनि आन्दाराव दङ बेखौ जों नायोब्ला माखासे साख्रिनि पावारा जिनेखि SIU होनोब्ला आसामनिफ्रायसो मोनबोयो अके डाइरेक्ट बिटिसिया साख्रि होनाया नैबे आसामनिफ्रायसो पारमिसन लाग्रोनांगौ SIU एप्रुभेल खालामनांगोन एप्रुभ खालामग्रोनांगोन डिपार्टमेन्टेल वाइसआव जेसेबांनाखि पस्ट दं बेनि गेजेराव SIU खौ लाबोनो हानांगोन बिनि उनावसो माने साख्रिखौ होनो हायो बेखायनो थांनाय बाराव बिटिसि टेटआ SIU कनफार्म एप्रुभ जायाखैमोन जायनि जाउनाव रिजाल्टखौ थांनाय बारनि सरकारा होलांनो हायाखैमोन माने SIU प्रब्लेमनि थाखाय SIU नांबाय थानायावनो AMCC नांना होदों बेनिफ्राय बिटिसि इलेक्सन जाना होदोंमोन दा SIU गासैबो क्लियार नैबे दानि गोदान सरकाराव टेटआ सबसे फार्स्ट रिजाल्ट फैगोन बेनो जाबाय टेटनि सायाव स' आं सानो टेटआ 30 तारिख मेनि सिगां मोनसेनाव मोनसे ग्रीन सिगनेल फैनो हागौ কোনোবা যদি টেটৰ ৰিজাল্ট যদি ৱেক কৰি আছিলে সবে কমেণ্টছ কৰিছে ময়ো দেখিছোঁ বাৰু বাট মই ডাইৰেক্টলি ক'ব নোৱাৰোঁ কিন্তু কোনটো টাইম বা ডেটত আহিব কিন্তু 30 মেৰ আগে 30 তাৰিখ মেৰ আগে কিবা এটা অফিচিয়েল নটিফিকেশ্যন বা আপডেট অহাৰ চান্সটো আছে মই যিমানখিনি টাচ কৰিছোঁ অহাৰ চান্সটো আছে বিটিচিৰ পৰা মেইন ঘটনাটো হ'ল কালি অসমৰ ফাৰ্ষ্ট টাইম এছেম্বলি বহিব তাৰপিছতে অফিচিয়েল নটিফিকেশ্যন কিবা আহি যাব अके SSC एग्जाम होग्राफ्रा अल द बेस्ट फंबायमोन बिनानावमोन मोजां होदो SSC एग्जाम थाखाय मानोना बे मोनसे डिफेन्स जब सेन्ट्रेलनि जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना होबानो जाबाय ADRE फैयोबा नैबे पर्टेलाव फैगोन दे आसाम स्टेट पर्टेलाव फार्स्ट फैगोन अके सेबायावबो फैगोन लासै आसाम फरेस्ट रिलि माला जागोन आसाम फरेस्ट रिलिया दैज्लां बायना जागोन आसाम पुलिसजों लोगोसे आसाम पुलिसानो बेखौ कन्डाक्ट खालामगोन दे फिजिकेल टेस्टखौ दुबा बसुमतारी फरेस्ट गार्डनि साख्रिया माब्रै आदा एसे बुजायना होलाय फरेस्ट गार्ड माने मा फरेस्ट नेग्रा जंगल नेग्रा हाग्रानि दाहोना होनबाबो जों बुंनो हायो नङा होमबा हाग्रानि दाहोना होननांसिगोन जेनेबा गाज्रि एंगेलाव नङा माने हाग्रानि दाहोना माने फरेस्टखौ प्रटेक्सन होग्रा नङा होमबा जों आबहावाखौ मोजां लाखिनोबा जोंनो जंगल फरेस्ट नांगोन बिफां लाइफां नांगोन बेखौ जों प्रटेक्सन होनांगोन नङाबा गासैबो माने हाग्रायाव हाबनानै जिब जुनारखौ बुथारगोन दंफां लाइफां दानफायगोन अब्ला एनभाइरनमेन्टआ आबहावाया गाज्रि जागोन ना बैफोरखौ जाहाथे माने दबथायनो थाखायनो फरेस्ट गार्डखौहाय दिहुनदों गासैबो हादरावनो जाहाथे माने फरेस्ट थायोबासो आबहावाया गोग्गो जायोना थ' बेखायनो गार्ड दिहुनदों फरेस्ट गार्ड आरो लोगोसे गुबुन पस्ट दङ बाट सिम्पल खोथा फरेस्ट गार्ड गासैबो फरेस्ट गार्डआनो हाग्राखौ जंगलखौ फरेस्टखौ प्रटेक्सन होग्रा दा बेहाय साख्रि आरो लोगोसे जिब जुनार हाग्रायाव थायो नालाय बे जिब जुनारफोरखौ जाहाथे माने प्रटेक्सन होनो हायो नङाबा सिखारिफोर थांनानै गावथारगोन लायगोन सोरबा दानथारगोन बुथारगोन जागोन ना दा बेखायनो माखासे एक्ट दङ आयेन दङ आरो नेसनेल एनिमेल दङ नेसनेल फ्लावार दङ स्टेट फ्लावार दङ स्टेट एनिमेल दङ ना बेफोरबायदि नाम दोनदों जाहाथे माने बैफोरखौ प्रटेक्सन खालामनो हायो आरो नङाबा जों खोनादोंमोन ना गोबां सिगां बायदिसिना जुनारफोर दंमोन बेफोर गोमालांनो हमबाय खायसे जायगायाव दा बैफोरखौ जुदि फोजोबजोबोब्ला जों उनावहाय उननि इन फिउचार बा यां जेनेरेसन बा उननि जेनेरेसना माखौ नुनो लाइक फिसा एग्जाम्पल जुदि मैदेरखौनो बुथारजोब्बायबा बै 10 बोसोर 20 बोसोर उनाव 50 बोसोर उनाव मैदेर मासेबो गैयाबा दा बेखायनो प्रटेक्सन होग्रा फरेस्ट गार्ड बुजिबायना खोथाया क्लियार बेनो नाथाय सेलारिया खम दे फरेस्टआव बहुत खम सेलारिया फरेस्ट डिपार्टमेन्टआ सेलारिया आसाम पुलिसना बारा जायो अके ठीक আছে एग्जाम होनो दंफैयो आं गुवाहाटीयाव रोंसाद बसुमतारी SSC ना मोजाङै दो मोजाङै बानो जाबाय NCET नि आच्छा रिजाल्टनि बागै भिडिअ लाबोनो हागोन नामा दा आं नायगोन दे बेखौ आं एसे रिसार्च खालामग्रोगोन एसे स्टाडि खालामग्रोनांगौ जायो भिडिअ खालामनाय सिगां नायगोन दे आदा BTRआव गोदान जब माला फैगोन बायदि BTRआव दा गोदान जब फैथ'नाय नङा मानोना जेनाखि पेन्डिं थादों बे पेन्डिं थानाया प्रसेस जाबासो पेन्डिं थानाया प्रब्लेमा सल्भ जाबासो गोदान भेकेन्सि दिहुननो हागोन दा जेनाखि हाजार टेट
खाथि दंखायो बेनिफ्राय ग्रेड 4 दङ ग्रेड 3 आव दङ अलमोस्ट 3000 पस्टआ पेन्डिं जाना दं होनजायो दा बैफोर मा समाधान जायो बेखौहाय होखांनायावसो माने क्लियारिफिकेसन होखांनायनि उनावसो साख्रिखौ होनो हागोन दा डाइरेक्टलि ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि होनो हाया मानोना पेन्डिंआनो दङ आरो बे पेन्डिं जानाया आसामनिफ्राय मा अर्डार हरो बेनो जागोन दिसपुरनिफ्राय मा कमेन्ट्स हरो दिसपुरनिफ्राय मा खालामहरो मानोना दिसपुरनिफ्रायसो गासैबो खामानिया जायो साख्रियानो जा फाइनान्स जा गासैबो थ' बेखायनो अर्डारखौ जुदि दिसपुरनिफ्राय हरोब्ला गाबोन गासैबो जिरायगोन ना बा दिनैबो बावहाय बायदिसिना सावरायनाय जागोन बिनि उनाव माखासे सिगनेला गोजौनिफ्राय फैगोन मानोना BTC आव NDA सरकार BPF सरकार नङा दा NDA सरकार जादों बेखायनो BJP BPF मोनसे रायज्लायनानै मोनसे थिरांथा लागोन मा खालामनाया मोजां मा खालामनाया मोजां फिउचारनि खोथा दङ बयहाबो इयुथ्सनि खोथा दङ फिसा फिसौ गथ' गथायनि खोथा दङ दा बेफोरखौ गासैबो सानज्लायनानै माखासे थांखि लागोन बेनिफ्राय जेब्ला गोजौनिफ्राय गाइडलाइन्सआ फैयो अब्ला प्रसेसा जागोन आरो जाया बे फैगोन आरो लासै लासै মই কৈছোঁ BTCৰ গ্ৰেড 3 হওক গ্ৰেড 4 হওক যি হওক কালিৰ ভিতৰত কালিৰ যিটো মানে দিছপুৰৰ এটা বৈঠক আছে ঠিক আছে এছেম্বলি ফাৰ্ষ্ট এছেম্বলি হ'ব তাতে বহুত আলোচনা কৰা যাব তাৰ নহয় অফিচিয়েল নটিফিকেশ্যন বা হয়তো গ্ৰীণ সিগনেল অহাৰ চান্স আছে বাট কেনচেল হোৱা নাই আজিলৈকে কেনচেল হোৱা নাই বাতিল কৰা নাই কেনচেল হ'লেতো ডাইৰেক্টলি অফিচিয়েল নটিফিকেশ্যন আহিলে হয় কিন্তু CSBO মানে ফুল প্লেজেড হোৱা নাছিলে এদিনাহে মানে অভাৰটেকিং লোৱা হৈছে সেকেন্ড ফেজ সব হৈ গ'ল অভাৰটেকিং এতিয়া ফুল প্লেজেড হৈছে তাৰপিছত কি কৰা যায় ওপৰৰ পৰা অৰ্ডাৰ আহিলেহে সব প্ৰচেছ হ'ব কিন্তু কেনচেল কৰা নাই আজিলৈকে ফুল প্লেজেড जाबाय CSP मेम्बार्सफ्रा दाख्लैबो लाबाय सेकेन्ड फेजआव आरो सिगांबो लाखांखाबाय दा बिथांमोना मा अर्डार मोनो गोजौनिफ्राय बेखौ उनावसो मोनथिसिगोन आरो ঠিক আছে এইখিনি আছিল আমাৰ लाइव स्ट्रीमा व्हाट इज STF माने नोंथांमोना मिथिबाय स्पेशल टास्क फोर्स बिथांमोना डिपार्टमेन्टेल वाइसआव 3 मासनि गेजेराव खामानि मावनानै रिपर्टखौ लागोन बेनिफ्राय अफिशियेल नटिफिकेशन रिलिज खालामसिगोन BTC आव फैगोन BTC आव खामानि होगोन आरो गासिबो सेक्टरावनो बिसोरो खामानि मावगोन आरो ओके दा बेखिनियानो दिनैनि लाइभ स्ट्रीमा BTC टेटनि रिजाल्टआ साडेनलि फैनो हागौ जायखिजाया समावनो पर्टेलाव फैगोन पर्टेलाथ' आपडेट जादोंमोन पर्टेलखौहाय आपग्रेड खालामगासिनो दंमोन दा नोंथांमोना नायनोबा टेट रिजाल्ट नायनोबा एडुकेशन नोंथांमोना बाव क्लिक खालामनांगोन बेनो जाबायनो डिपार्टमेन्ट अफ एडुकेशन BTC थ' बाव फैनानै नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन आरो बेनिफ्राय नैबे अपसना LP UPRP आव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन ओके बे एसे सिङावहाय इन्टारनेटनि वेबसाइटआ एरर जाबाय थादों आपग्रेड खालामगोन मानोना बाव नोंथांमोना लगइन खालामनानै LP UP नि बे रिलिजखौ मोनगोन दा जों खनसे लाइभ क्लिक खालामनायनो देन क्लिक खालामनाय लोगो लोगो गेवनाय साइडआ कैन नट बी रिच जागासिनो दङ डेट मिन्स मा बिथांमोना खामानि मावदों जानांगौ मानोना डाटा आपल'ड खालामनायाव गोबांथार माने वेबसाइटआ मोजां नांगौ जायो बेखायनो बानायगासिनो दंगोन आरो बिनि रिजाल्टआ थाबैनो फैनाय चान्सआ दङ आई होप 30 मिनिट सिगां फैनाय चान्सखौ आं नुदों आरो बाट गाबोनबो फैनो हागौ समफोर फैनो हागौ जिखुनु जाया अति उनखालि আহিযাব काट टपखौ आङो एक्चुअली सोंदों किशोर दैमारि काट टपखौ आं डाइरेक्टलि बुंनो हाला बाट काट टपआ 60 नि खाथि खाला थानो हागौ जुदि निउसफोरखौ लादोंबा काट टपआ गोजौ थांगोन आरो बे सिटेटआबो हाबदोंबा बेवहाय सिटेट पास जानायफोराबो एसे थागोन नालाय आरो निउस गैयाबा काट टपआ मिडियाम थांगोन जुदि 60 आव दंबा सेफ जोनाव दं होनजायो जुदि 60 62 बा सेफ जोन दं होनजायो एलपिनि थाखाय बर' मिडियाम आरो जायफ्रानोखि टेट होनो सानदों 6 सेप्टेम्बर टेट एग्जाम दङ आरो बे ओरैबायदि टेटआ मोजां अपरचुनिटि जायनोखि डिप्ल'मा गोनां B.Ed सेन्ट्रेल स्कुलाव मोजां भेकेन्सि दं आसामाव आरो लोगोसे BTC आवबो फैबाय नालाय बर' साबजेक्ट हिसाबै मोजां खबर एग्जाम पास खालामदो टेट पास जाबा बेनिफिटआ ट्रिपल आसामावबो BTC आवबो आरो सेन्ट्रेलावबो मास्टार साख्रि मोनो आरो थ' थेंक इउ स' माच जायफ्रानोखि लाइभआव जइन जाबाय एन्ड गाबोन